खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लायाव फिसाज्लानि हरखाब थैनाय खौरांखौ मोननानै दिक्कार एबा दुखुजों बिमाया हरखाब थैयो। बे जाथाया जादों सनितपुर जिल्लानि मनिजारनि गामियाव। मनिजारनि गामिनि बुकुल बर' मुंनि लाइमोना चेन्नाइआव खामानि मावनो थांदोंमोन। बे लाइमोना ना हमनो थांनायाव हरखाब थैयो। ओजों न'आव थानाय बिमा सम्पा बर'आ फिसाज्ला बुकुल बर'नि हरखाब जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै दुखुआवनो बिमायाबो हरखाब थैना थाङो। मख'नो गोनांदि फिसाज्ला बुकुल बर'नि गोथै देहाया दासिमबो न'आव मोनफैयाखै। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिसआ सिपाहिसारनि आइसि निताय चन्द्र रायखौ मैया हमबाय। मख'नो गोनांदि सासे सिख्लाखौ हाबा खालामनो होननानै फेलें खालामनाय आरो सिख्लाजों देहायारि सोमोन्दो खालामनायनि दायाव पुलिसानो पुलिसखौ हमो। हमनायनि उनाव क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना 2 साननि थाखाय जिम्मायाव लाखिनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला सालबारिनि आनन्द बाजाराव नखरारि दाङाबाजियाव गिलु बालु बुथारनाय जाथाय। फिसाज्लाया खदालजों दाननायाव बिफाया जायगायावनो जिउ गोमायो। फिसाज्लानि खदालजों दाननायाव जिउ गोमानाय बिफानि मुङा धनन्जय दिका एबा धन मसाइ। नखरनि दाङाबाजियाव जायो बे बुथारनाय जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबियाव बिफा धनन्जय दिकाया उन्दै फिसाज्ला धरनि दिकाखौ दाबाजों गाग्लोबो। फिननायाव फिसाज्ला धरनि दिकाया बिफाखौ खदालजों देख्लायनायाव बिफा धनन्जय दिकाया जायगायावनो जिउ गोमायो आरो फिसाज्ला धरनि दिकाखौ बरपेटानि देहा फाहामसालियाव थिसनो। बे जाथायनि सायाव सालबारि पुलिसआ जाथायखौ नायसंनो जागायदों। फैबाय थानाय समाव BTCनि चिफआ BJPनिफ्राय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम रायजो भारतीय जनता युवा मोर्चानि आफादगिरिया। मैया क'क्राझार जिल्ला बनरगाव सान्दामारियाव क'क्राझार जिल्ला भारतीय जनता युवा मोर्चा आरो बनरगाव मण्डल भारतीय जनता युवा मोर्चानि जथायै बानजायनायाव गोबांथार सुबुंफोरनि भारतीय जनता युवा मोर्चानि जयनिं हाबाफारि बानजायो। मख'नो गोनांदि बे जगदान खालामनाय हाबाफारिनि गेजेरजों बनरगाव बियाब, बनरगाव, बंसिगाव, मागुरमारि मोनथाम VCDCनि सा 120 गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोरा भारतीय जनता युवा मोर्चायाव हाबफैयो। बे हाबाफारियावनो आसाम रायजो भारतीय जनता युवा मोर्चानि आफादगिरि सिदानकु अनुकार बर'आ बाहागो लानानै बुङो दि दिनैनि दिनाव मित्रजोत दोलो प्रमद बर' बिथाङाबो जों गासैखौबो सनमान होयो, नाथाय फैगौ समाव BTCनि चिफआ जोंनि BJPनिफ्राय जागोन होनना रोखा बुंथियो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोजोन आरो खौसेथि फैफिननांगौनि ममबाति फोजोंदों। मणिपुराव कुकी आरो मिथे मोननै हारिनि गेजेराव हारियारि दाङाबाजिखौ लानानै थांनाय मोनायाव बिटिआर सरकारा मणिपुराव गोजोन आरो खौसेथि फैफिननांगौनि BTC सेक्रेटारियेट मावखुलिनि दरखं मोखाङाव ममबाति फोजोंना इसोरनाव आर'ज गाबदों।